खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि एसनि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां 133थि डुरान्ड कापखौ फिन क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनो थाखाय आखायाव लादों फैगौ जुलाइ दानाव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133थि डुरान्ड कापनि जोलुर गेलेनाय खुंजागोना रोखा जाबाय बेनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' इएम दावबायसा बर' आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोनहा लेफ्टेनेन्ट जेनेरेल आरसि श्रीकान्त VSM जों जथायै सावरायदों डुरान्ड कापनि सेमि फाइनालसिम जोलुर गेलेनाया क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो जागोन होननानैबो मिथिहोदों आरो फैगौ जुलाइ दाननिफ्राय जोलुर गेलेनाया जागायगोन होननानैबो मिथिहोदों थांनाय 132थि डुरान्ड कापनि गेलेनाया क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनायाव मोनसे गेदेर जाफुंसारनायखौ मोननो हानायनि उनाव बे खेबावबो अदेबानि 133थि डुरान्ड काप गेलेनायखौबो क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों माखासे बिउटि पार्लारफोराव आयेन बेरेखा खामानि जानायखौ जों बयबो मिथिगौ बांसिनै गुवाहाटीनि माखासे बिउटि पार्लाराव देहा फालांगि जानायनि खौरांखौ जों मोनबोदों नाथाय बे खेबाव गुबुन मोनसे जाथाय जादों गुवाहाटीनि एस्ट्रेन्स बिउटि पार्लाराव आयेन बेरेखा खामानि जानायखौ खौरां बिजोंनिफ्राय थांनानै भिडिअ सेबखांहैनायनि उनाव रां दाबिनायनि अजद एस्ट्रेन्स बिउटि पार्लारनि बिगोमा आइजा फोरमायथिनाय बायदिब्ला खौरां बिजोंनि मानसिफोर फैनायनि 10 मिनिट सिगां सासे कास्टमार फैनानै गाज्रि खामानि मावनो थाखाय 15,000निफ्राय 20,000सो रां जासे फैदोंमोन बेयावनो जरजबस्ति खालामबाय थानाय समावनो सा 15निफ्राय सा 20सो सुबुंफ्रा गावसोरखौ खौरां बिजोंनि सिनायथि होनानै हिन्जावनि लांदां भिडिअखौ सेबखांफैदों बेनि उनाव भिडिअ डिलिट खालामनायनि थाखाय 3 लाख रां दाबि खालामदों होननानै अजद होदों पार्लारनि बिगोमाया आरो रां होआब्ला गाज्रि भिडिअखौ भाइरेल खालामनो थाखायबो हुमखि होदों होननानैबो फोरमायथिदों आरो फन कलनि गेजेरजों रां दाबिनायनि अडिअ'आ समाज बिजोङावबो भाइरेल जादों जाथायखौ लानानै खौरांगिरिफोरनिसिम सोंथि खालामदों पार्लारनि बिगोमाया दि खौरां बिजोंनि सुबुंब्ला पार्लाराव हाबनानै गाज्रि भिडिअ सेबखांफैनो सोर मोन्थायखौ होखो होननानै सोंथि खालामदों आरो गोरोन्थि खामानि मावनायखौ हमनो फैमारदोंब्ला मानो पुलिसखौ लोगोआव लाबोफायाखै बा पुलिसनो मानो खौरां हराखै बेनि सायावबो सोंथि खालामदों आरो बेनि सायाव नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों आइजोआ आरो जाहाथे दायनिगिरिफोरनि सायाव राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों बेफोर गासै जाथायखौ लानानै गीतानगर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जागोन होननानै मिथिहोदों आरो जायफोर दुथांफोरा भिडिअ सेबखांनायनि उनाव रां दाबि खालामहरदोंमोन बैफोर दुथांफोरनि फन नाम्बारखौबो पुलिसनो होनाय जागोन होननानै मिथिहोदों आरो जायफोर दुथांफोरा बेफोर खामानिखौ मावदों बिसोरनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो पुलिसनिसिम दाबि दैखांदों आइजोआ फैगौ 29 फेब्रुवारि अदेबानि गाबोन क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ हाबाफारि बानजायदों जेराव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा नुजाथिफैनायजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी मन्थ्रि अशोक सिंघल बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनहाबो बाहागो लागोन ब्रह्म धोरोम क'र्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मुलुग गोजोननि थाखायनो महायज्ञ होनाय हाबाफारिखौ बानजायदों होननानै मिथिहोदों फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम जयग होनाय हाबाफारि थागोन जेराव 25 जयग खोन्दो थागोन आरो सा 122 पुरहित थागोन होननानैबो मिथिहोदों गासै आफादनि दैदेनगिरिफोरखौनो बेयाव हांख्रायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो गासै सा 40,000 सिबियारिफ्रा थुबुर जागोन होननानैबो फोरमायथिदों सोरखाराव गैयाब्लाबो जोंनियाव रोजा रोजा सुबुंफोरा हाबफैदों जोंनियाव मा महिनी दं बे सोंथिखौ खालामदों बिपिएफ दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ सोरखाराव गैयाब्लाबो रोजा रोजा सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों बिपिएफ दोलोआव मा महिनी दं रावनोबो हायना मुलि होआखै रां होगोन होननानैबो रावखौबो लेंबोआखै अरुणोदय PMAY सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां बिफां गायनायनि रां होगोन होननानै लेंबोआखै अब्लाबो बिपिएफ दोलोआव रोजा रोजा सुबुंफोरा जयेन जाफैदों होननानै बुंथियो जोंनि इयुनखौ प्रमद बर' सोरखारा फोजोबस्रांगासिनो होननानै गावसोरनो बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों प्रहलाद ब्रह्मआ बिथाङा इउपिपिएल दोलोनि सायाव गाग्लोबनानै बुंथिबावोदि सानफ्रामबो खेला मेला खुंनानै रां बख'नानै जानायनि गोदान मोनसे फर्मुला बाहायगासिनो दङ नाथाय
गुबुन जौगानायनि खामानिफोर साख्रि होनायनि खामानिफोरखौ मावाखै गामि ओनसोलाव लामा दालां बानायनायनि खामानि मावाखै आरो इरिगेसननि खामानि मावाखै होननानैबो अजदखौ होयो। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि उनाव एनडिएफबिफोरखौ गोदाव सोराव खालामदों। रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां एनडिएफबिफोरानो जोबथेसालियाव दं। खायफाया फासिनि साजा मोननानै दङ। नाथाय बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बेफारिया राजा जायोबा रायजो राजाफ्रा निखावरि जायो। बिटिसिनि 35 लाख रायजो राजाफ्रा निखावरि जानानै दङ। गरसेबो रां गैया, खामानि गैया आरो साख्रि मोनाखै होननानैबो बुंथिबावो। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सोरखारनि समाव 50,000नि गोबांनो साख्रि होनाय जादोंमोन। फोरोंगिरिनिफ्राय लानानै 3rd ग्रेड, 4th ग्रेड आरो हाग्रा बिफान गासैबो बिफानावनो साख्रि होनाय जादोंमोन होननानै बुंथियो। नाथाय थांनाय 3 बोसोर प्रमद बर'नि सोरखाराव साख्रि होनो हायाखै, साख्रिनि फोसावथाय होनो हायाखै। बिटिसिनि लांदां थानाय पस्टखौ आसाम सोरखारनिफ्राय बिहरनानै आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बिटिसिआव साख्रियाव थिसनथाइ हरगासिनो दं। बेबायदिजों बिटिसिनि लाइमोनफोरा माबोरै साख्रि मोनगोन होननानैबो सोंथि खालामो। बेनि अनगायैबो हाग्रा बिफाननि इएम बिआर फेरेंगा बिथाङा हाग्रा बिफानाव 610 पस्टआव साख्रियाव थिसनथाइ होगोन होननानै खोथा होबाय थादों। नाथाय बिनि फोसावथायखौ होनानैबो बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि इउपिपिएल सोरखारा बेसेबां खामानि मावदों बेखौ मिथिनो थाखाय आरटिआइ होनाय जादोंमोन, जेराव रोजा रोजा खौथि रां लुथिनानै जानायखौ फोरमान मोनदों। रां आरजिनो थाखायनो आइएसपिएल, नलेज फेस्टिभेल, खेला मेला बायदि खुंबाय थादों होननानैबो अजदखौ होयो प्रहलाद ब्रह्मआ। दिनैनिफ्राय 500 राङाव गेस सिलिन्डार मोननो हागोन आरो 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय मोननो हागोन। तेलेंगानायाव कंग्रेसआ गावसोरनि बिसायख'थियाव होनाय रादायखौ मावफुंनो थाखाय महालक्ष्मी स्किमखौ जागायजेननो गनायथि होबाय। जायफोर रेशन कार्ड थागोन बे खाबुखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो महालक्ष्मी बिथांखिनि गेजेरजों बेफोर मुलाम्फाफोरखौ मोननो थाखाय आर'जलाइ आजावनाय जादोंमोन। जायफोर आर'जलाइ होदों बिथांमोनहानो 500 राङाव एलपिजि गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन आरो 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथायखौ दिनैनिफ्रायनो मोननो हागोन। वमेन इम्पावारमेन्ट बा आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय आरो उखुन्दै गैयै संनाय होनो थाखायनो 500 राङावनो एलपिजि गेस सिलिन्डार होनो रादाय होदोंमोन होननानै फोरमायथिदों कंग्रेस सोरखारनिफ्राय। तेलेंगानानि गिबि मन्थ्रि रिभानाथ बिथाङा फोरमायथिदों दि तेलेंगानायाव होनाय मोनद' समायखिरा रादायखौ सोरखारा मावफुंबाय। 500 राङाव एलपिजि गेस सिलिन्डार होनाय, 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय, बेनि अनगायैबो आइजोफोरनि थाखाय बेसेन नाङै बास सिबिथाय होनाय, बेबायदिनो गुबुन गुबुन गासै मोनद' रादायखौ मावफुंबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि तेलेंगाना मडेल रायजो बानायनो थाखाय कंग्रेस दोला बिसायख'थिनि समाव जि रादाय होदोंमोन बेफोरखौ दा कंग्रेस सोरखारा मावफुंबाय आरो तेलेंगानाखौ नुनानै गुबुन रायजोफ्राबो जाहाथे रादाय होनायखौ मावफुंनानै होयो बेनि थाखायबो बुंथियो। बिजेपि सोरखारनि सायाव गाग्लोबनानैबो बुंथिदों दि बिजेपि सोरखारा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 1,200 सिमहालागै बांहोदोंमोन, जायजों गोरिब नखरा हाराहास्ति जानो गोनां जादोंमोन। बिजेपि सोरखारा आइजोफोरनि जेंनानि सायाव जेबो सानालासे बेखौ रां आरजिनायनि लामा महरै खालामनानै गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोनानै हाराहास्ति खालामबोदोंमोन होननानैबो बुंथिदों तेलेंगानानि गिबि मन्थ्रिया। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा 19 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गंनै ट्राकनि गेजेराव मोखांजों मोखां सौख्रांलायनायाव गंनैबो ट्राकनि मोखाङा गाज्रियैनो गेग्रेबदों, जायनि थाखाय ट्राक सालायग्राया गारि सिङावनो गोलाव सम नांथानानै थानो गोनां जादों। उननि समाव जेसिबिआ फैनानै गारिखौ सिफायफैनायावसो ट्राक सिङाव नांथानानै थानाय ट्राक सालायग्राखौ दिहुननो हादों आरो जोखोम जानाय थासारियाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय धुबरी मेडिकेल कलेजाव थिसनथाय होनो गोनां जादों। मिथिहोनाय बायदिब्ला पर्बतझरा निउ पानबारि 19 नं गाहाय राजा लामायाव धुबरी मोखां जानानै थांबाय थानाय AP39VF1789 आरो गुवाहाटी फारसे मोखां जानानै फैबाय थानाय WB65C5754 बे गंनै ट्राकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रांलायदों, जायजों बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोनदों। जाथाय जानायनि उनाव बग्रिबारि पुलिस बिफाना जाथायथिलियाव नुजाथिफैदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां रायजो सभानि बिसायख'थि जादोंमोन। गासै 15 मासनि थाखाय रायजो सभानि बिसायख'थि जादोंमोन। उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आरो कर्नाटक बे मोनथाम रायजोआव गासै 15 मासनि थाखाय रायजो सभानि बिसायख'थि जादोंमोन, जेराव कर्नाटकआव 4 मासिनि मादाव 3खौनो कंग्रेस दोला देरहासार जानो हादों आरो मोनसेयाव बिजेपि दोला देरहासार जानो हादों। हिमाचल प्रदेशआव 1 मासनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन, बेयाव बिजेपि दोलानो देरहासार जानो हादों आरो उत्तर प्रदेशआव गासै 10 मासनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन, जेराव 9आव बिजेपि दोला देरहासार जानो हादों।
कर्नाटक रायजोआव देरहासार जानो हानाय कंग्रेसनि साथाम बिजाथिफोरनि मुङा अजय माखेन, जीसी चंद्रशेखर आरो सैयद नासिर हुसैन आरो बीजेपी दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय सासे बिजाथिनि मुङा नारायण साके बान्दांगे। मोनसे फोसावथाय मेगननि जेंना गोनां नोंथांमोनहा मोजां मेगननि डक्टर नागिरनानै खारथिंनो गोनां गैला। बङाइगावनि चापागुरि र'डआवनो स्वागत हस्पिटालनि साखाथियाव मेगननि डक्टरखौ मोननो हागोन नोंथांमोनहा। आसाम अप्टिकेल मुंनि गंसे गला दं। बे गलायावनो नोंथांमोनहा मेगननि डक्टरखौ मोननो हागोन। आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी MBBS MS डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन, जेराव स्मार्ट टेक्न'लजिनि गेजेरजों मेगनखौ नायनाय जागोन। बेलासि 2:30 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम मोननो हागोन डक्टर मेघाली शर्माखौ। लोगोसे बे आसाम अप्टिकेल गलायावनो ससमानि बायदि बायदि फ्रेम, गगल बायदिखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। नोंथांमोनहा सुलाद लानो गोसोब्ला 9957378200 नङाब्ला 9859024064 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।